हेलौ लोगोफोर, जोंहा नै हिमालय जौगाफु कमिटिया दिनै जा ट्रेक्टरखौ होनानै दोनखाबाय दै गोजाथारनै नाय जेरैबो दै ट्रेक्टरफोरनि जाबाय जा माइ गायनो गोनां जों गाबोनफोरलागै गायनोसैयानो जोंहा नै दैया नै जा खोथिया फुबाय हिमालय जौगाफु आफादनि आइजोफोरा बिदिनो गोसो होनानै बयबो फुदों गाबोन गायनांगौ जोंहा खोथिया नै फुगासिनो दङ मार इन्टारेस्ट जादों फुनो लोगोफोर हाय लोगोफोर जोंनि इउटुब चेनेलखौ नायदोंब्ला लाइक आरो शेयार कमेन्ट खालामना हो बिदिनो जों गोदान गोदान भिडिअ आपडेट लाबोगोन माइ गायनाय बिदिनो जोंनि दा हिमालय जौगाफु आफादा जेरै गायदों आरो जा गायनायखौबो जों खोन्थागोन गाबोनहालागै जों गाबोनफोर गायनो नागिरदों ट्रेक्टर फोबावनो नागिरदोंमोन दिनै दा नायनोसै बेलासिफोराव गायजागोन ना गायजाया गाबोनफोर दसे थानानै गायनोसै नै जा खोथियाखौ फुखांबाय आरो मोनसे फुगासिनो दं नै बेखौ फुखांना दोनखाबाय जोङो एसे मोनहोबा मोजां जायो गायनो मोजां जायो हाब्रुआव आरो जोंहा नै बे मोनसेखौ फुबावबाय बे मोनसेखौ जों फुखांबाय गाबोन जों गायनोसै लोगोफोर दे फु मा गोसो होथाराखैलै फुनायफोरा फुनाय हाल जांख्रा मोनजागोन हाल जांख्रायाव जोंहा गोगोम जाथारनांगौ दे फु गोसो होनानै बयबो दे मोजां फु